Hi, hello, welcome back to my YouTube channel. Sunu monogolo pulusu potong tham khadini gidan muse video bora thabar tong tham na sedini video city 9 interest banailang na sigin are NRM production jong dihun janai unjali music video ko nongthamona dasimbo nayakhayब्ला नायहैनो हागोन YouTube आव NRM production लिरनानै search खालामनानै बेयावनो actor actress नि फाव खालामदोंमोन बर'नि जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस मनीषा मुसाहारि आरो सुरभ सरगियारि बिथांमोन सानैया आरो बेवहायनो मेथाइखौ रोजाबदोंमोन दीपांकर बसुमतारिया बेवहायनो आंबो कोरियोग्राफ खालामदोंमोन आरो बेखौनो नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्ट बा नायलांनांसिगोन आरो सुलुं थुबुं हाय गाइस हाय गाइस स्पीड जाय दिगुन बाय बाय सबे आइबा लगा पुरलु ओइ जबा हिफाल पर लो ओइ आर्टिस्ट ए आर्टिस्ट हिफाल पर लो बादे गताखिनि बिहाइंड द सीन लो बारगी ला लइस दे मै তুই তরুণটা তো উড়ে থেকে ভালোই না লাসো ভিতরে শেষ হলে মগ্ন খুবই তরুণ সাথে লোয়া তরুণ না লাগে মানে কমজোরি তরুণ না লাগে দে আমাকে ইটাই লাগে হ্যাঁ রিলস জাগান ওপি বাথে সময় আইও বেও না ওই মামুন দে উঠাও ini foto kori tak foto lada oh mudan den sata nalale no purile purili tanna nena ini kami bisa pergi ini Onjali album ni shooting जागासिनो जोंना नै ड्रोन सालायग्राया नै गाइस আহিব লগা NRM প্ৰডাকচনৰ নতুন বড় মিউজিক ৰোমান্টিক ভিডিও गाइस উৰপত বিল আৰু সবে ইতিয়া ইউটিউবৰ কাৰণে ভিডিও বনাই আছে नै ইউটিউবাৰ কাছিবো खुलुमबाय इफाले আছে আমাৰ লগত অৰ্গেনিক তেখেতে অৰ্গেনিক বস্তু খায় আৰু ফেজলিয়া বস্তু নাখায় ফেজলিয়া তোৰ অলপ মুখৰ ষ্টাইল ইউৰিয়া ডিপি দিয়া বস্তু খায় পুৰা অৰ্গেনিক খালি অৰ্গেনিক দা আপোনাক লাগছে আৰু মাংসৰ ভিতৰতো অৰ্গেনিকই খায় বয়লাৰ ইমানে ভাল লাগিছে কয় নো কমেন্ট বুজা পুৰা কবলে একো ভাষাই নাই মানে এনেকা ভাল লাগিছে নাকি আপোনাৰ অৰ্গেনিক দা বহুত ভাল কেনেকুৱা লাগিছে মানে পাগল হৈ গৈছে মুখত ভাষাই নাই নেকি হালা কাল ভাই দি ये गला
मादै मोनदों खामानि मावनानै एसां जे मोजां मोनदों माने नो कमेन्ट नो कमेन्ट गला मोजां मोनदों बिसिद्राय मोजां मोनदों मादै मोनदों खामानि मावनानै जोबोर मोजां एक्सपिरियेन्स मोनसे मिउजिक भिडिअ जानो थाखाय गोबां मानसिफोरनि गोनांथि जायो एक्टर एक्ट्रेसनि आन्दोआव केमेरानि आन्दोआव थानाय गोबां खामानि मावग्राफोर बेवहाय थायो आरो थ' बिथांमोना जाबायदि जोंनि बे मिउजिक भिडिअखौ जाफुंहोनायाव जेरैबायदि खस्थ' खालामनानै सानहर खस्थ' खालामनानै बिथांमोना जोंखौ जेरैबायदि हेफाजाब होबोबाय थ' बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर साबायखर जासिहरनाय थाबाय आरो दा बिथांमोन नङाब्ला जों बे अनजालि मिउजिक भिडिअखौ मोजाङै मोजां जाफुंहोनो हानाय नङामोन आरो थ' बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेल थेंक्स गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे